फैयै फैयै दिनैहाय बर'फ्रा मोनसे स्टेजाव सफैबाय जि स्टेजाव जोङो गाबथानानै दा जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावनो हानाय जाबाय आरो बे मावनायनि समाबो सबाय आरोखि। ओंखायनो दा जोङो जोंनि हारिनि गासैबो बिथिंफोरखौ जों दा सावरायनांसिगौ, जायनि जाहोनाव गोलाव सम सोमावसारबोबाय गोबां मानसि जोङो अबथिरा जिउ खोमानानै लाहोनांबाय आरो बिनि फिथाइ महरै दिनै जोङो एसेब्लाबो गाव मावनानै लानो हानाय गोहोखौ सरकारनिफ्राय बिख'नानै मोनबाय आरो बिख'नानै मोनखांनायनि उनाव दा जोङो बेफोर गासैबो जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय, जोंनि सिनायथिनि थाखाय, जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो समाजारि बिथिं गासैखौबो जों माब्रैहाय गोजोर खालामनो हायो आरो जेफोर दिनै गोमालांनो नागिरदों बेफोरखौ जों बोरैहाय बुरखांफिननो हायो आरो जायफोरखौ मानसिफ्रा दिनै बावनो हमदों जों बोरै फोसावनो हायो आरो जोंनि बे इसेबां मोनसे रोहो रोहो जेथिंबो जौगासारनाय बे हारिमुखौ जों मालायनि सिगाङाव माब्रैहाय दिन्थिफुंनानै जों मोनथिहोनो हायो जे बियो मोनसे बर' हारिनि, जाय हारिया पुर्ब पुरुष जायखौ प्राचिन सम होनदों रामायण महाभारत, बे रामायण महाभारतनि समनिफ्रायनो रायजो जाबोनाय भारतीय सुबुं, भारतीय होननानै बुङोब्ला भारतीय जिथु सोदोमस्रि हारिमु बेखौ लाखिनानै थानाय हारियानो जाहैबाय बर' हारि, जोंनि बे सा सानजा ओनसोलाव आरोखि। बेखौ जों मानसिफोरनो मोनथिहोनांगौ। ओंखायनो मालाबा मालाबा बुङो दिनैनि बागुरुम्बाया, बारदै सिख्लाया बेनो बर'नि, बेनो कसारिनि, बेनो बर्मनफोरनि, बर्मन डाइनेस्टि आरो बेनो असुरफोरनि, माने महाभारतनि समाव जायखौ असुर होनदोंमोन बेनो बे हारिमुमोन। बै समनिफ्रायनो मालाबाबो आन्थोर ज'वाजासे जेनेरेसननि उनाव जेनेरेसन, जोलैनि उनाव जोलै, जोलैनि उनाव जोलै फैयै फैयै आथिखाल मुगायाव बियो बर'नि हारिमु होननानै दिनै मानसिफोरजों मिथिजादों। नाथाय बेखौ सोर मोनथिगौ दिनै मुलुग बिखायाव? दा बेफोरखौ जोङो फोसावनांगौ। ओंखायनो हारिमु आफादा दा माखासे माने प्रजेक्ट बानायनांगौ, हाबाफारि लानांगौ आरो रोंगौथि गोनां मानसिफोरखौ जोङो बुथुमनांगौ। बुथुमनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ। बड'लेण्ड सरकारनो जोङो प्रप'जाल होनांगौ जे बेसेबां कौटि थाखा बोसोराव बेबायदि खामानियाव बाहायनो हागोन। बे मथे बड'लेण्ड सरकारनिफ्राय जेसेबां थाखा नांगौ बेखौ होनानै बर' राव हारिमु थुनलाइ बे गासैबो आरो समाजखान्थिनि बिथिङाव दिनै खामानि मावनो हायो। अदेबानि जोंहा जुदि जेबो प्रजेक्ट गैयाब्ला जोङो दिनै सरकार थानानैबो, दिनै जोंहा रांखान्थि थानानैबो जोङो जेबो खालामनो हानाय नङा। दिनै 1143 कौटि रां एबार बड'लेण्डआव हरदों बे फाइनान्सियेल इयाराव। आरो मानि थाखाय हरदों? जे बे जायगानि दावगाखांनायनि थाखाय। आरो जोंनो जेब्ला बड'लेण्डखौ दथि सिडुलाव होदोंमोन अब्ला मा बुंदों? बे दथि सिडुलावनो बर'फ्रा गावसिनि राव हारिमु समाजखान्थि सोलोंथाइ गासैखौबो बेवहाय माने मावनानै लानो हागोन। ओंखायनो जोंनि सरकारनो जोंनि रावनि थाखाय, जोंनि माने थियाटारनि थाखाय, जोंनि सिनेमानि थाखायबो डिपार्टमेन्ट हिसाबै, हारिमुनि थाखायबो कालचारनि थाखायबो डिपार्टमेन्ट हिसाबै सम्पुर्ण मोनसे गोहो होदों, आबुं गोहो। जाय गोहोआव आसाम सरकार बा सेन्ट्रेल सरकारनि जेबो नङाजासे जों गावनो बेवहाय थांखि लानो हायो, गावनो बेवहाय फैसा होनो हायो आरो गावनो जों मावनानै लानो हायो। नाथाय जों जुदि जेबो प्लेनिङानो गैयाब्ला, प्रजेक्टआनो गैयाबा माखौ लानानै जोङो जोंनि हारिमुखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनो? ओंखायनो आङो मिजिं थिदों हारिमु आफादनि गेजेरजों, हारिमु आफादनि साफ्रोम सुबुङा गासै जोंनि बर'नि खना खनला रोंगौथि थानाय मानसिफोरखौ बुथुमनानै बिसोरखौ बिबान होनानै माखासे प्रजेक्ट लानांगौ आरो बे प्रजेक्टनि थाखाय सरकारनिफ्राय माने फाइनान्सियेलि सापर्टखौ लानानै दा खामानि मावनांसिगौ आरो। जों नुनो मोनो जे
फाइनान्सियेलि सापर्टखौ लानानै दा खामानि मावनांसिगौ आरो जों नुनो मोनो जे बर' हारिनि जिखिनि हारिमु गोदोनिफ्राय सोलिबोनाय माखासे आदर्श बेखौ फालिबाय थानाया खम नुनो मोन्दों दायो गोदान मुगानि माखासे हारिमुखौसो बजबना लानाय माखासे थासारि मोनदों बे बुब्लियाव नोंथाङा मा मेसेज नङा बेखायनो आं होनदों रोंगौथि गोनां मानसिखौ नांगौ जोंनि हारिनि हारिमु होननानै बुङोब्ला जोंनि जि खुगा मेथाइ मोनसेया जाहैबाय जोंनि खेराइ मोनसेया जाहैबाय बागुरुम्बा बारदै सिख्ला बियो खेराइ नङा खेराइ मानो होनना बुङो खाम सेरजा सिफुं बे जाबाय खेराइनि गुदि दामग्रा आगजु ओंखायनो बागुरुम्बा बारदै सिख्लाखौबो बर'नि असे बे दामग्रा आगजुजोंसो दामनानै मोसायोखाय बेखौबो खेराइथिं लांनो नागिरो आरोखि नाथाय बेबायदि बर'आव आरो गोबां जोंहा खुगा मेथाइ दं बर'आव मोसानाय जोंहा हारिमु दं बेफोरखौ सोरबाया नुफेराखै सोरबाया खोनाफेराखै दानि गोदान जोलैया नाथाय खायफा जायगायाव दाबो बेखौ रोंनाय मोनथिनाय मानसि दङ ओंखायनो बे मानसिफोरखौ जोङो दा बुथुमनांसिगौ जिहेथु सोमावसारनाय गैला दा जों खामानि मावनांसिगौ जों मानो सोमावसारदोंमोन जोंनि हारिमुवा गोमोरनोसै जोंनि रावा गोमालांनोसै जोंनि सिनायथिया गोमालांनोसै जों आरो मानसिफोरनि गेजेराव हारि हिसाबै थांनानै थानो हाला ओंखायनो थामोनथा रैखाथिनि मुङै जोङो सोमावसारदोंमोन जे बेखौ मावनानै लानो हानाय गोहो जोंनो होनांगौ जिहेतु आसाम सरकारा बेफोरखौ सिन्था खालामा आरो बिनि जुनैनो जोबथारनाय बुब्लियाव सरकारा आलादा रायजो नङाब्लाबो नोंसिनि बे जेंनाखौ सुफुंनो हानाय नोंसिनि लुबैनायखौ सुफुंनो हानाय नोंसोरखौ हारि हिसाबै नोंसिनि राव हारिमु थुनलाइ समाजारि आसार खान्थि बेफोर गासैखौबो जाहाथे नोंसोरो मा होनो रैखाथि होनो हायो फोथांनानै लाखिनो हायो बुरखांनानै बुरखांफिननो हायो आरो सानफ्रोमबोनि जिउआव जाहाथे नोंसोरो बेफोरखौ लानानै सोलिनो हायो बेखौ मावनो हानाय गोहो हिसाबै गाव खुंथाय गोहो 6थि सिडुलनि बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ होदोंमोन सरकारा दा बेखौ लानानै जों मावनांसिगौ आरो मावनांगौबा सोर मावगोन जायफ्रा रोंगौ दाथ' जों लिडार जाबानोथ' जानाय नङा नोङो मोनसे आफादनि जथुमनि आफादगिरि नेहाथारि जानो हागौ बे जाहैबाय एरेन्जार सामलायगिरि नाथाय रोंगौथि थानाय मानसिया गामियावसो दं फाबा जायगायावसो दं बेलेग खामानि मावनानै दं ओंखायनो बिसोरसो बेयाव एक्सपार्ट ओंखायनो बे मानसिफोरखौ जोङो दा नागिरनांगोन बुथुमनांगोन बिबान होनांगोन आरो बिसोरखौ जों मोनसे प्रजेक्ट बानायहोनांगोन आरो बे प्रजेक्ट हिसाबै बिसोर जेरै थोनो जेरै बुङो बेखौ जों एरेन्ज खालामना होनांगोन हारिमु आफादा ओमफ्राय बयबो बेवहाय बिसोर लुबैनाय बायदि जों मदद होनांगोन खामानि मावनांगोन अब्लानो जोंनि आसल गुबै हारिमुखौ जोङो गासैखौबो नागिरनानै मोनफिनजोबगोन आरो दा नोङो गंगोनाया GI मोनबाय खिन्थु गंगोनाखौ बर'फ्रा बाहायला गंगोनाखौ जोबथारनायसिम बाहायदों गवालपारा दैखं खोलारि दुधनि थिनि मानसिफ्रा जोबथारनायसिम बाहायदों आंहा गोसोआव दङ तामुलपुराव 1986 ना 87 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि मेरुनि जुथुमा जादोंमोन आरोखि बे मेरुनि जुथुमायाव फ्राय 18 आइजोफ्रा गासैबो बुरि मानसिफोर गंगोना दामै बेवहाय मोसाफैदोंमोन गतिके बेवहायनो नागिरना मोनगोन गंगोनाखौ जों माबायदि बाहायो गंगोनाखौ जों माबायदि दामो बर'नि बबे खुगा मेथाइयाव गंगोना बाहायनाय जायो आरो मोनसेयाथ' जोंहा जायखौ जों सेरजा होनना बुङो फनिन्द्रनाथ ब्रह्म जाय रुंसारि जालांबाय बर'नि खुगा मेथाइ बायदिसिना मेथाइ बिथाङा सुजुदोंमोन बिथांनि मेथाइयावसो दं गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों बुरखायनाया सना नोंनि आवबा जालांबाय गंगोनाखौ बेवहाय बिनिफ्राय जों बर'नि होननानै गोदान जोलैयाबो हयथ' मोनसिगोन आरो बे मेथाइखौ खोनायोब्ला जे बर'आव गंगोनाया दंमोनखायनो गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों बुरखायनाया नोंनि सना आवबा जालांबाय गतिके बेखौ दा जों नागिरफिननांगौ खालामनांगौ